Hai लोगोफोर आंनि जिउटु चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिबाय लोगोफोर जों हाबा जानो थांदों जोंहानि आलासि जागोन आरो इसानि न'आ जोंहानि बिमा बिफानि न' गामियावनो आरो ओमफ्राय दा इसा सिमलायाव थाहैदो जों हाबा जानो थांनो ओंखारबाय आइबो थांगोन आनैबो थांगोन नै बाबुआ उन्दुबाय जादों थांनोसै हाबासिम मोनहैबाथाय खोन्थासिगोन ओंखारबोबाय जोङो सिमला मोनबाय जोङो हाबायाव मोनफैबाय दा सिङाव हाबलांनोसै present kayak kan sih ikan itu tembak ikan present ikan ini cakap baik जों प्रेजेन्टखौ होग्रोना लाबाय नै बेखै स्टेज प्रग्राम सोलिगासिनो नै बेयो हिन्जाव गोदाननि बिमानैनि फिसाजो आं आबै जायो माने उन्दैयावनो नुदोंमोन आङो दा देरबाय आइमोनखौ ओंखाम जानो दोनफैदो जोंथिंजाय आं जायासै बेलेगाव जादो आङो Yang फिसाजोआ नै मार गिदिरखा ओंखाम जाखांबाय दे होमबा आं ओइयाव थांनि र' माबा होदो आं माबाखौ जाया मैसुराखौनो जागोन आदै जानो फैदो सिगांग्रो मालायानो Sudah dari siang, sebarkan deh. जोंहानि बाबुआ बिराद गेलेगासिनो हिन्जाव गोदाननि खाथियाव थानानै लोगोयो बिराद लोगोमोन जोंहा खौनो बिया मालाय क'क्राझाराव हाबा जादों आं आरो इयावनो गामियाव खेब जाबाय आरो मालाय साफाथारियानो दाबो साफाथारिनो एखे नङा आंनिया मोखाङा गुवारसिन बिब' बिनानाव जायो हिन्जाव गोदाननि बिनानाव नै जोङो दै गाइखेर जानोसै गल्ला जानोसै आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन
गिबियावनो जा जोंहा मानाव गेदेर गपाल बर' आदानि अनजालि फिसाजो जोंनि बयनिबो फिसाजो हिरमा बर'आ दिनै जाय जोहोलावजों गोथार हौवा हिन्जाव हिसाबै मुंदांखा एबा गोथार आलारि बाथि आं बेखौनो बिथांमोननि नैबे गोथार जुलिया दिनै जोबोद गाजा Group dance KC Music School of Binu now Korobi Oza. साबायखर जोबोद समायना मोसादों दा खैना लांनो फैनाय समाव खनसे मोसाबावनांगोन दख'नाखौ गानस्लायना थाङा नै दा अजा माने करबि अजा जों दा थांनो गोनां हिन्जाव गोदानखौ माथो होलांनोसै जों हाबानिफ्राय फैबाय जायै लोङै दा जों न'आव थांसै लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो साबस्क्राइब खालामनानै हो